नों साननाङा, आदा फैनायखाय नों महारानि बायदि थानो मोनसिगोन होननानै, आदा फैनायखाय आंनो आंनि खोथा आदानि सिगाङाव लागाय लागाय होगोन होननानै। आं बुंखाबाय दे, खिन्थु आंनि आगोलनि खोथाफोरखौ, जायखिजाया थांनाय बाथ्राफोरखौ आदानि सिगाङाव दा बुंसिखा, बुंखाबाय आङो। साननाङा नोङो, आदा गुथाला आंनिसो बिदा, आंनिसो साइड लाखागोन बियो, नोंनि साइड लाखाया। आंखौसो मोजां मोनखायो बियो बांसिन, नोंखौ अनखाया बारा। आंसो बिनानाव बिनि, नों बिनानाव नङा, नों हिनजावसो। हाजार जियानो बुङा मानो नोङो आदाखौ, आदाया नोंनि खोथाफोरखौ फोथायखाया। थां, आंखौसो मोजां मोनखायो आदाया। सिखिरि, आं मोनसे खोथा बुजि मोनासै, नों मानो खेबफ्रोमबो गाज्रिखौसो साननानै लायो? आंथ' बेफोर आंनि गोसोआव बेफोर खोथाया फैयाखैयानो। आं दि नोंनि खोथा बुंगोन, मायबा बुंगोन, आगोलनि खोथाया थांबाय थांबाय, आं बेफोरखौ सानाखैयानो। आं दि गुथाल होनदों, आं मायबा लागायनानै होगोन, माबाना होगोन, आंनि गोसोआ एसेबां सेवनाय गोसो नङा सिखिरि। आं एसेबां गाज्रि साना नोंखौ। आंसो फरायै मानसि, आंसो रुवाथि थानाय मानसि, आंसो सोलोंथाइ गैया, नाथाय साननाय हनायफोरा नोंनासो माथो सोलोंथाइ गैयै बायदि। मानसिफोरा बुङो माथो, फरायै मानसिफोरा साननाय हनायफोरा मोजां जाया होननानै, सोलोंथाइ गैयैफोरा सानस'नो हाया होननानै। नाथाय नोंलाय माथो फरायनाय माथो, आंनिख्रुइबो बांसिन फरायनाय नोंनालाय माथो। होमबा साननाय हनाया मानो बेबायदि एसेबां थौले गोसोनि जाखो? एसेबां सोलोंथाइ थानानैबो बेफोरबायदि फिसा फिसा बेफोरबायदि खोथाफोरखौ, बेफोरबायदि थौले गोसोनि खोथा सानो नोङो, सानस'नो हाला नोङो एसेबां फरायनाय मानसियानो। फरायनाय फरायो बेलाय। औ, आंलाय गोरोंथ', आं फरायनाय नोंनिख्रुइ बांसिन। आं गोग्गाना बुंना लानो हागौ, आं फरायनाय नोंनिख्रुइ बांसिन, मिथिबाय? नों मिन्थियै, नों रोङि खोथाखौ आं रोंगौ। नों जाबाय जाम्बि फरायै रुवाथि मानसि, आं जाबाय मदार्न फरायनाय, आरो आङो गोरोंखायनोथ' बेफोर खोथाखौ बुंदों, बुजिनायखायनोथ' बेफोर खोथाखौ बुंदों। आंखौ बेबायदि बुंनाङा नोङो, सानस'नो हायाखै जाया होननानै, सानस'नो हाया होननानै। नोंसो सानस'नो हाया। दा खुगाफोरा बन्द' खालामनानै मोजाङै थादो, मिथिबाय? आरो नोंनि बिफंआबो बुंना दोनखा, अख्राङा जानला मानला खुगा बेखेवनाङा आंनि आदानि सिगाङाव। बेबो मावरिया गथ', बिमा बिफा गैजाया रोङि गथ', अननानै लाखिदों, अनजानानै थाबानो जाबाय। जानला मानला बुंलाबायनो होनाङा बेयाव। आरो नोंबोथ' फरायखासो, नोंबोथ' बिमा बिफा गैजा रोङि रुवाथिसोखामोन, रुवाथि थानायसोमोन। नोंना खाफाला मोजां, आंनि बिदाया नोंखौ अनखांनानै मोजां मोननानै लाखिदों। बेखौनो नोङो खुलुम हाजारबार, मिथिबाय? जोंखौ खुलुमनांगौ नोङो हाजारबार, जोङो आइ बाबाखौ खुलुमनांगौ नोङो हाजारबार, मिथिबाय? बे आइ बाबानि थाखायसो नोङो नोंनि बेबायदि आदा गुथालखौ मोनदों। नोङो आदा गुथालखौदि मोनदों, नोङो नोंनि लाखि, बियो लाखि। नोङो नों बायदि सिख्लाखौदि जोंहा बिदाया मोजां मोनदों, फरायनो रोङि रुवाथिफोरखौनो। आरो फंसे खोथा, नोंथ' मिथिखागौ दानसोरां आरो आंनि गेजेराव मा सोलिगासिनो। बेनिखायनो आं बुंखाबाय, खबरदार, जोंफोरनि गेजेराव दा हाबसैखा आरो जोंफोरनि खोथा लागाय लागाय दा होसैखा मानसिफोरनि सिगाङाव, मिथिबाय? आं मिथिगौ, नोंनो गोबां मानसिनि खोन्थादों, दानसोराङा गाज्रि, दानसोराङा मायबा, दानसोराङा मायबा बेबायदि होननानै। आं मिथिगौ, नोंनो गासैखौबो बुंजोबो। खबरदारखा दे, आं बुंखाबाय, आदानि सिगाङाव जुदि नोङो फंसे खोथा बुंबावो दानसोरांनि बागै, आंनिखौ खिन्थु गाज्रि जानाय नङा। आं जा बुंदों आरो सोरनिबा सिगाङाव जुदि बुंदोंबो, आं थारखौसो बुंदों आरो आं गुथालनि सिगाङाव जेबो बुंखाया। नों गाज्रि होननानै मोनथिनानैबो नों जुदि नुवाखै गाज्रिखौ, नों गावनो फस्थायगोन। दानसोराङा गाज्रि सेंग्राखा, नों बेखौ मोजां मोनदों गाज्रि होननानै मोनथिनानैबो, नों सानसे समाव फस्थायनांगोन सिखिरि, मिथिबाय? दोन, नोंनि डायलग मारिनाङा फस्थायनाय फस्थायि। आं मिथिगौ सोरखौ मोजां मोननांगौ, सोरखौ मोजां मोननाङा, दानसोराङा मोजां ना गाज्रि आं मिथिगौ। नोङो बेफोरखौ आंनि सिगाङाव फोरोंनो फैनाङा, सोरखौ मोजां मोननांगौ, सोरखौ मोजां मोननाङा। मा मिथिगौ नोंलाय दानसोरांनि सिगाङाव? मा खोथा मिथिगौ नोङो? मा मिथिगौ नोङो? मिथिगौ मायबा? अबेनि दानसोराङा? सोर बिनि मोजां मोननाया? नों जे बुंदों, नोंनो बुंदों बेखौ सिख्ला लोगो हमनाय, मा सोर लोगो हमनाय? प्रुफ दङ नोंनाव? आरो बे सोरबा जुदि सिख्लाखौ लोगो हमदोंबो, लोगोबोथ' जानो हानाय, आगोल स्कुलाव फरायनाय लोगोबोथ' जानो हानाय, गामिनिबोथ' जानो हानाय, सोरबा सिनायनायबोथ' जानो हानाय, सोरबा सिनायनायखौबोथ' लामायाव नुनानै बाइकआव थिखांना लाबोनो हानाय। नोंथ' बेफोरबायदिबोथ' जानो हानाय ना। नों नुनायखौ मानो गाज्रि साननानै लादों? आं गाज्रि सानना लायाखै सिखिरि। दानसोराङा गाज्रिखा मानसिया, मोजां नङा बिनि आखला। बियो गोबां सिख्लाफोरखौ मोजां मोनो, नोंखौ थगाय होगासिनो, नोंखौ फोथाय खेबस' खालायगासिनो बियो। नोंखौ नों नुयैयाव नोंनि मेगनाव धुला सारफावदों बियो। नोंनि आन्दोआव बियो गुबुन सिख्लाफोरजोंबो रायज्लायो, गुबुन सिख्लाफोरजोंबो सोमोन्दो दङ। नों मानो फोथायनो रोङाखै? नों दानो सम थानायावनो दानसोरांखौ गार सिखिरि, नङाबा नों फस्थायगोन सानसे समाव। बियो नोंखौ गारगोन, नोंखौ धोखा होगोन बियो। सिथा होनदों, चुप होदों, चुप। आं फंसेबो खोनासंला दानसोरांनि खोथा, बुजिबाय? फंसेबो खोनासंला। आरो जुदि नोङो दानसोरांखौ बेबायदि गाज्रि होननानै बुङो, दानसोरांनि फंसे खोथा नोङो बारगा दानसोरांनि खोथा बुङो, आं खिन्थु बावगारगोन नों आंनि मा जायो, मिथिबायना? दानसोरांनि बागै आं फंसेबो बाथ्रा खोनासंनो हाया। आं नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों बेफोरखौ। नों जाय जानो हागौ नों आंखौ सैया, आंखौ गाज्रि मोनो, नाथाय आं नोंखौ बेबायदि मोना। आं नोंखौ बिनानाव महरैनो नायो। नों आंनि हौवानि बिनानाव, हौवानि बिनानाव माने आंनिबो बिनानाव। नोंनि मोजांखौसो लुबैयो आङो। नों आंनि मोजां सानो नोङो सिखिरि? मानोदि बुजिनो रोंला बे सासे सिख्लाया? बयबो गाज्रि होननानै बुंनायनि उनावबो फोथायनो नागिरा बियो। दा आरो आं दानसोरांनि खोथा जुदि गुथालनि सिगाङाव बुङो, आंखौसो लागायदो होननानै आरो बेसेबा खायसो खालायलायगोन बियो। आं खोन्थानांगौखौथ' खोन्थाबायानो, आरो बुजिलाबा माथो खालायबावनो? गावनो फस्थायनांगोन आरो गावनो गाब्र'गोन। जेनेबा मोजांबाथ' मोजाङानो देनाय, नाथाय अबाव मोजां दे बियो? मोजां नंखाया बियो। नाथाय बे मोजां नङैखौबो गाज्रिखौबो मोजां साननानै लादोंब्लालाय माथो खालायबावनो। मा एफोरे लेथ्रा बेथ्रानि खि बायदि मा संदों बेखौ? हो, एफा खस्थ'यै संनानै जाहोदों संदों, बेखौ नों आरो लेथ्रा होननानै बुंदों। बे बुटनि सबजि दामि सबजिसो मोनथिबाय, खम दामि सबजि नङा। बेखौ आरो नोङो लेथ्रा होननानै बासिनो फैथों गथ'। माथो मोनामदोंबो एसे एसे। अबाव मोनामदोंखाय? बेखौनो जादों माथो आंबो। आयै नों मानो बिदि खालायो? बियो बासि थानायसोमोन खोमा, बेखौनो होदों आङो। आं सानजौफुआवबो ओंखाम जाखायाखै, नों आरो आंखौ बेबायदिसो खालायलायबाय नामा? ओंखाम बासिखौनो आंनो दोनदों, ओंख्रि बासिखौनो। बुटनि दालि दामि दालि मा जाखौ? मोनामसोदों, जाया आं बेफोरखौ। मा बासि बिलाइ बासि सासिलाय मा दोङो, थानायखौलाय जाखायो माथो। बुरजादोंमोन नालाय बेखौनो फुदुंनानै होबाय आरो। नों मायबा गुबुन संबावनो हाया नामा? बेखौनो जानांगोन नामा लेथ्रा बेथ्रानो? लेथ्रा बेफोरखौ बर' मानसिया जायो नामा? बुटनि दालि बेबो खि बायदि, गोथावबाबो गुबुन खोथा, नोंनिया जेबो गोथाव जाया। मालाय दखानफोराव बुटनि दालिबाबो गोथाव सङो, घुगनिफोरा बेसे गोथाव जायो, नोंना मोनामसोदों आरो। जाया आङो बेबायदिखौ। गथ' सायावनो मोनजादों, संनानै खस्थ'यै होदों फुदुंनानै जाथों होननानै, आरो नों लेक्सारसो मारिबावदोंना। जाया आङो बेजों, दावदै एवना लाबो। हे जाया, महारानि मोनदों नों, महारानि। नोंनो दावदै एवना लाबोनांगौ आङो, बेखौनो बयबो जादों, नों आरो बेखौ सेवनाय होननानै बुंदों। अबाव सेवदोंखाय? बादुलिनायाव मोजां गोदाननि मोनसे मायबा सबजिफोर भाजाफोर एवनो हायामोन नामा? फ्रायफोर बे संखानाय थानाय बे आद्रा थानाय बेखौनो होबावदों बेयाव, गारनो बानानै खिफ्रि सेवनायखौनो जाहोगोन नामा नोङो? गारनो बादों होननानै नोंनो जां जाया आं बेखौ। लेक्सार जारिनाङा दे गथ', लेक्सार जारिनाङा। बेसे दाम होननानै सानदों नोङो बे बुटखौ? फुवासेयावनो बेसेबा दाम बुटनि दालिया। सयथिनिबो सालि गथ', बे हाग्रानि थास' सानदों नामा नोङो? थास' आथिं सानदों, बे थास' बिबार सानदों, बे बुटनि दालिखौ गारनो थिनदों। दि बेसे दाम, गेलामाल दखाननिफ्राय बायनानै लाबोनांगौ, बेसे फुवासेयावनो बेसे दाम। थास' सानदों नामा नोङो? जावबानो मोननाय खाबानो मोननाय, बेसे दामनि बुस्थु। होनबा नोंनो जा सेवनायखौ जासिनानै गोबासो, उदै गाज्रि जाया नामा? बे सेवनायखौनो जानो हायो नामा सोरबा? बिफा जेरै फिसा एरै, एसे मायबा मोनामबानो जाया, एसे मायबा थाखोन गैया होनबानो जाया। सोर थैगोन बेखौ जानालाय? हो, आं थैदों नामा? आं थैदों? आंलाय माथो माब्लानिफ्रायनो जाबोबाय थादों बेबायदि एसे एला सेवनाय मानाय बुस्थुफोरखौनो। हो, जानो हाया नामा एसे? है था, सङाबा जाखायाबा आङो, जासि नोंनि जाया आङो नोंनि सेवनाय बुस्थु। नोंबायदि खेफ्रि बिमा नुवाखै आङो, लेथ्रा बुस्थुफोरखौनो आरो गुदुं खालामनानै जाहोफिननाय फिसाफोरनो। मालाय बिमाफोरा खथ' अनो गोथाव गोथाव संनानैसो जाहोयो, नों आरो सेवनायखौनो फुदुंना होफिनो। खेफ्रि बिमासो नोङो, था जां। साला खुगायाव गिदिर गिदिर खोथा, खेफ्रि बिमा मालाय बिमा थां होनबालाय मालाय बिमाफोरनाव जाना फैथां। साला सोर बिमाखौ नुदों नोङो? हो, आंखौसो बासिनो फैयो, बेसे खस्थ' खालायनानै। साला गेसावबो संबावाखै आङो, गेस जोबजानो गिनानै अर जरायनानै, आरो अराबोथ' साला केरासिन थावबो लाबाखै नोंसानो फाया। बै बेसेबा खागजफोरखौ बुथुमना प्लास्टिकफोरखौ बुथुमनासो सावै सावै अरखौ जरायदों आङो, बेसे फुदुंनो। बेनि उनाव संना होनायनि उनावबो नाम गैया साला, खस्थ'नि नाम गैया। थां थां जाया थां, रावनोबो दावदै सौदै एवना होनो हाला आङो। दा आरो अर जरायबाव, आरो गेसखौ आरो फोजोबा जोबहा जोबहा जाना दोङो गेसा। ओहो थां जानो थां जानो थां थां। जासि नोंनो जाया आङो, था ओंखाम जालायसो थागोन आं। हे माबायदि गथ'हाय बिफोरो, खर' गिदिर गथ' साला। भाजाखौ मोनामदों मोनामदों जाया जाया, बे पियास दङ फालौ दङ थुफ्लेना जानो हाया नामा सोमना? हो बानायस्रि, आं नोंखौ रानिखौ मोजाङै नायनो थिनदोंमोन ना, रानियाथ' मा माबा बुल्ला बुल्लि जाजोबदों मोदोमफोरा। आं बुंदोंमोन ना फुथुब्लाथाय जुदि उन्दुलाङो रानिया मुस्रिफोरखौ सोमना होनांगौ होननानै, नों मुस्रि सोङालासिनो मानो फुथुनाय बेखौ? आब' आङो माने हाथुर हाथुरावनो बावगारदों। बावगारबानो जायो आरो, बे उन्दै गथ'खौ एसे केयार लानांगोन ना नोङो। नों गथ'फोरखौ माने आं नोंसोरखौ बुंबाबो नोंसोर बुजिनो नागिरालै, गथ' मानसिथ' बियो, मा मा मिथिगौ बियो, बेखौदि थाम्फै हरगोन माबा हरगोन, बिनि स्किननि थाखाय मोजां नङाथ', बिनि देहानि थाखाय मोजां नङा। दान थाम्फै हरगोन माबा एम्फौ हरगोन, लोमजाबालाय लोमजाबा? आब' आंथ' बिदिनो आङो खालायोआनो, बिदिनो मुस्रि सोंखायो। मा जाबाय बे माबा दादाया फैनानै हरखाबनो ओंखाम सं होननानै बुंबायना, थाब थाब बबावबा थांनो गुवाहाटियाव थांनो होननानै, बेनिफ्राय आङो ओंखाम ओंखाम बिदिनो जल्दि जल्दि हाथुरावनो संनो फैनानै खारबोनायावनो आं बेबायदिनो बावगारबाय, नङाबाथ' आङो मुस्रि सोंखायो सानफ्रोमबो। आब' केयारलेसलै नोंसोरो, केयारलेस, बुजिनो नागिरा खोथाफोरखौ, केयारलेसथार। गिदिर मानसिफोरानो थाम्फै हरब्ला एम्फौ हरब्ला बेसे खस्थ' मोनो, मानो बल्ला जायो। नुदोंना रानिना माबायदि बल्ला बल्लि जाजोबदों अन्थाव बाथावनो गोरलै स्किनाव। बल्लायाबो मोनसे मोननैल' नङा, मोनब्रै मोनबासोखा। गिनायसो मोनबाय दा आङो, लोमजालाबायसै ना मायो। आरो थाम्फै अरखाथ' थाम्फैयानो माबा गुबुन मायबा बुस्थुफोरासो अरबाय ना मायो। आब' अरदोंबाबो थाम्फैयानो अरदों दे, गुबुन जेबो अराखै। नेक्स्ट टाइम बिदि खालायनांला दे, आं नोंसोरखौ हाजार बार बुंखायो, बेसेबा बार बुंखायो, खनले खनले बुंखायो, गथ'खौ फुथुब्लाबो मोजाङै नाय, ना दोनब्लाबो मोजाङै नाय, एम्फौ अरगोन मायबा अरगोन। गाबसोदोंमोन बियो आं मिथिगौ। औ मा माने एसे गाबदोंमोन आब', आंबो ओंखाम संनो थांबाय माने एवनो थांबायना, बेनिफ्राय मादैयाबो लानो नागिरा। बे दुइ नाम्बारियाथ' लाखाया र', अन्थाइ बिखानि मानसिसोखा बियो, देख्रुबाबो बायो अन्थाइसो बियो बिनि गोसोआ। बेनिफ्राय हागिस गानहोना दोनदों, खिदोंना खियाखैमोन बियो दिनै? आं दहाय थांनायनि उनाव खिनाय नामा? खियाखै आब', रानिया दिनै खियासैयानो। उदैफोरखौसो माबोरैबा मोनदों नामा, गाबबायबो थादोंमोन बियो, खेस खेस खालायबाय थादोंमोन। डक्टरावसो लांनांगोन बायदि मोनदों आं सानसे, बिनिया उदैफोरा सादों नामा। खिनायाथ' बे मैयाबो खियाखै दिनैबो खियाखै, उदैफोरखौ दुनाय बायदिसो मोनदों आङो, बेनिखायनो खेस खेस खालायबाय थादों बियो। बिमानि गाइखेर मोनजायाना बेसेरा, बिमानि गाइखेर मोनजानायबा खिनाय जानाय लोंनाय बेफोर गासैबो सम मथे सम बे टाइम टेबोलावनो जायो। दा बायनाय गाइखेर ना हासारबाबो एसेब्लाबो प्रब्लेम मोनो बिसोरो, उदैखौ मोनो खोमा, खिनायफोरा सर्ट जायो होनना बुंदों डाक्टारा। होमब्लाय आब' खेबसे डाक्टारनाव देखाय रानिखौ। गोरलै गथ' साननै मानि खियाखै, नङाबा मालाय गोरलै गथ'फोरा सानसेयाव खेब्रै खेब्बा खियो। थांगोन र' गाबोन देखायनो थांगोन, दिनै सानसेया बेबायदिनो थाथोंसै। रानि, नोंहालाय दिनै टिउसननि गथ'फोरा फैगोन ना फैया? दिनै फैया आयै, सानदेखाय। होमब्ला नोङो माबा खालायथ' नानि, नोंदायाबो फैबाय, बिसोरनि हाबाखौबो थाबैनो खालायना होनांसिगोन होननानै सानबाय। दा नोङो टिउसन लानाय रुमा बेफोरखौबो एसे साफा खालायनांगोन नालाय, हाबाखौबो थाबैनो खालायना होनांसिगोन। न' गोदानखौ नेला होमबा? अबाव नेबावनो, न'आनोथ' जानो बाखि दङ, मिस्ट्रिफोरानो फैला। दा न'खौ नेथ'ला खोमा, बिसोरनि हाबाखौ खालायनानै होथारनोसै। नोंसा बाबाया बुंदोंमोन बे साननैसोनि गेजेरावनो हाबाखौ खालायना होदो होननानै, फिसायैबाबो। थारिखफोरखौ थिग खालायनानै खामानिफोरखौ गाबोन समफोरनिफ्रायनो मावनांसिगोनानो बायदि। आं माबागोन दे, आं गाबोन माबा मोनसे खालायनांगोन आरो रायज्लायनांगोन। जेनेबा गाबोननिफ्रायनो हाजिरा खामला बेफोरखौबो लागायनांगोन। साफा सानै आलासि फैबोला नों बे टिउसन लानाय रुमावनो साहाफोरखौबो होनांगोन। माबा नङाबा सप्तासेसो टिउसनखौ लाला आं। माबा दे आयै, आं गाबोन बुंगोन दे रायज्लायनानै। नङाबा दादै लोङानावबो नोङो लाहैथ'नो हागोन लानोब्लालाय, बिसोराबो न' खालि दङ। नायनि र' मा खालायनाय जायो। एक्सुवेलि बे सेंग्राया सोर आरो अबेनि? जेनेबा बाबानि दखानाव खामानि मावो होननाथ' मोनथिबाय, नाथाय दानसोरां ना मा मुं होनदोंमोन? अ दानसोरां, नाथाय अबेनि बि मानसिया? सोर सोर दङ, मा गामिनि, माबोरै सफैनाय बेयाव? आं दा दानसोरांखौ बाद हो, नों आंखौ सिनायना सिनाया? आं नोंनि बिनानाव ना, होमबा नों आंखौ फोथाय, दानसोराङा गाज्रि मानसि नङा, दानसोराङा मोजां मानसियानो। दे मोजाङानो दे, आं बुजिबाय। नोंजों मा सोमोन्दो दङ? जेनेबा लोगो ना बेनिख्रुइ मायबा बांसिन आरो? नोंखौलाय आरो मा नंखाय बुंबावनो आदा, आंनि लोगो नङा बियो, आं बेखौ मोजां मोनो। नाथाय दानसोरांनि खोथा नोंनि सिगाङाव गोबाङानो बुंनो हानाय, बेखौ मेगन सायो बेसेरा, बियो गैजा रोङिनि फिसाना आरो मावरियाबो, बेखौ बयबो गाज्रि मोनो, बेनिखायनो बेखौ गाज्रि आखल मायबा आखल होननानै बयबो बिनिखौ माने बेखौ बयबो बेबायदि बुङो आरो आंखौबो आंनि सिगाङावबो बुंसोयो। बेखौ रावबो मोजां मोना, रायसोयो, मेगन सायो, माने गैजा रोङिनि फिसाखौ रावबो सुखुखायाना। थारमाने न'आव रावबो गैया नामा बिसोरहा? बा नोंसा बाजै बायदि? औ बेबायदिनो आरो, नों जेरै मावरियाफोरखौ लाबोना दोनफैदों, माने बाजैखौ आरो अख्रांखौ न'आव लाबोना दोनफैयाखै नामा? आंबो नोंनिनो बिनानाव, बेनिखायनो आंबो अनखांखौ मोननानै बेखौ जोंहानि न'आव लाबोनानै दोनफैदों आरो बेबायदिनो बिनि आखलफोरखौ नुनानै आं मोजांबो मोनबाय, आं दा आं बेखौ मोजां मोनो। नोंसो मोजां मोनो ना बेबो नोंखौ मोजां मोनो? लाभआ वान साइडेड लाभ ने सानैबो? बे गाज्रि जिनिसफोरखौबो लायानो, सोबलाफोरखौबो सोबानो, लोंनायफोरखौबो माब्लाबासो ओरैनो लोगोफोरजों एसे एसे लोङो, मोजांसोखा मानसिया। दा जोंहानि न'नि मानसिफोरा बयबो बेखौ सैया, गैजा रोङिखायनो। गैजा रोङिजों खोथा गैया र', मानसिया गोनां जाबाल' जाया, फैसाखौ उनावबो खामायनो हागोन, नाथाय बिनि आखलासो बेसेबां, आखलासो बेसे मोजां बेसो खोथाया। नुनायाव मोजां जाबाल' जायाना, गोनां जाबाल', नुनायाव मोजां मोनबाल', नुनायाव मोजां जाबाल' बेफोरबायदि नङा। मानसिया आखलाबो, आखला मेन, आखला मोजां जानांगोन, अब्लासो नों सुखुआव थानो हागोन। फैसानिबो गोनांथि दं देनाय, नाथाय फैसानिख्रुइ गोनांथि, फैसानिख्रुइ बांसिन बिनि मानसिनि आखला गुना मोजां जानांगोन। आखला मोजां जाब्ला, गुना मोजांब्ला बियो गावबा गावनो फैसा गोनां जालांगोन। खामानि मावना जाबोला, मोजां आखल देखायबोला। आं बुंदोंना बियो खामानियावबो बिराद मोजांखा, आखलाबो मोजां। आदा प्लिज, रावबो सापर्ट खालायबाबो नों जोंफोरनि मोजां मोननायखौ सापर्ट खालाय। नोंबोथ' मोजां मोननानै हाबा खालायदों ना, जेनेबा बाजैयाबोथ' रावबो गैया, गैयिबो मावरियाबो आरो फरायनायबो नङा, थेवबोथ' जोंफोरबो नोंनि मोजां मोननायखौ सापर्ट खालायदोंमोन ना, बाजैखौ लाबोनो थिनदों। होमबा। थाब्ला जोंफोर थाब्ला मा जायोथाय? ना नोङो बारा जानाय बायदि मोनो? बारा जानाय बायदि मोनगोन बे न'आवनो जोंफोर थाब्ला। मानो बिदि दे नोंसोरो? औ, एसेबां गिदिर गिदिर खोथा, माब्ला नोंखौ लाखिया होननानै बुंखो? एसे सम लानाय सम ला दे, जागोन दे, आं बाबाजों रायज्लायगोन। मानसिया मोजांब्ला, खामानियाव मोजांब्ला रायज्लायगोन दे, लाखिगोन आङो। नोङो मानो एसेबां माबा जादों? फरायनायफोरखौ कमप्लिट खालाय, बेबो खामानि मावथों मोजाङैनो। सोरथो होखारखो नोंखौ न'निफ्राय? होखाराखैना, था मोजाङै बयबो। नङा आदा, नोंथ' बुजियो, आं मिथिगौ, नाथाय न'नि मानसिफोरा बेखौ होखारनो सानना नागिरबाय थायोना। बिनि आखलखौ गाज्रि होननानै सोरबा लागायना होदों बेखौ न'नि मानसिफोरनि जोंहानाव, बिनि आखलखौ दासरनखौ गाज्रि होननानै। दा बेखौनो नांबाय थानानै बाबायाबो खामानिनिफ्राय होखारबाय, न'निफ्रायबो होखारगोन ना दा। नोङो प्लिज बाबाजों आइजों रायज्लायना आदा। औ, दे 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 दे, जागोन दे, रायज्लायगोन आं। दा नों उन्दै गथ', नोंलाय बेसे बैसोनि जादों? थाबाय थानाय, नोङो रावबो रावखौबो जेबो बुङाखै, थागोन दे। आं दा आंनिखौ सान दा, नोंसोरो हाबाखौ माला खालायनो होनो नागिरदों? बेसे खामानि दङ, मा मा खालायनो दङ, मा खालायनांगौ, हाथाय खालायनो नांगौ, मा खालायनांगौ, बाप्रे, नोंसोर बाजैखौ देलाय होनांगौ, दख'ना बायनो थांनांगौ, मा मा नांगौ, मा मा नाङा, बेफोरखौ सान नों दा। बेफोर नोंनिखौ साननाङा, नोंना जागोन लासैनो। होखाराना जायखिजाया दानसोरांखौ जोंहानि न'निफ्राय? होखारा दे, होखारा हेपि, होखारा दे रावबो। Thank you आदा, नोंना बेस्ट आदा, बयनिख्रुइबो मोजां आदा वर्ल्डनि। गथ' फिसा। दानाबा आदायानो पारमिसन होखाबाय दानसोरांखौ न'आव थाथों होननानै, रावबो होखारनो हाखाला, आदायासो मेन आरो आदानि खोथाखौ रावबो न' होनखारनो हाखाया।